हाथुराजों खर'आव देदों थैरना रुनि ओरैबायदि आधा घन्टासो जुदि बियो हस्पिटालाव जुदि मोनफैयामोनब्ला बिनि जिउआ बे संसारनिफ्राय गोमालांगौमोन। बेबायदि मानो खालामनांगौ, मा दस मावदों? इलेक्सन गेलेनो गोसो गेलेदो सान्थियै, आरो बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना बुंबाय थादों, क्लेम खालामदों जे बिराद जोंनि बिटिआराव सान्थि जाबाय। दिनै सान्थि रक्षक मानसिफ्रानो आरो बेबायदि जुदि असान्थि खालामोब्ला बेखौ मा मिन खालामनो? धुमखि दावा खालामनानै आंनि जिनिखि देरहाखानाय समस्ति, बे देरहाखानाय समस्तियाव बिसोरो धुमखि दावा खालामनानै पाब्लिकफोरखौ गिहोनानै बिसोरो भट आदाय खालामनो नागिरदों। खिन्थु सोरबा एखेबारे प्रि प्लान खालामनानै निर्देश होनायजों खामानि मावग्राफोरनि उत्तेजना खालामनाय, बेखौहाय जोंनि रायजो राजाफ्रा दा गिनायाव गैला आरो गिला। आरो बे इलेक्सन समाव जायफ्रा सान्थि सान्थि होनबाय थायो बिसोरो असान्थि खालामनायखौ जोंनि मानसिफ्रा जेबो गिया। दा आंहा सान्थियै इलेक्सन गेलेबाय थानाय समाव, केम्पेन खालामबाय थानाय समाव हठात बेबायदि गाग्लोबनाया निस्सय माने जोंनि जायगायाव उनाव गाज्रिसिन, बियो देरहालांब्लाबो, फेरेंगा बसुमतारिया देरहालांब्लाबो बियो जेब्लानाखि आरोबाव पावार मोनहैगोन होनब्ला गाज्रिसिन रायजोनि थाखाय एफेक्ट जागोन। नै दा बेखौ बुजिनानै माने जोंनि मिसिमानि रायजो राजाफ्रा लोब लोब दिनै आंनि न'आवबो आरो जायगायावबो आंजों जयनिं जादों, फैदों, जाहाथे सान्थियै जोङो खामानि मावलांनो हायो आरो संसार जालांनो हायो। बेखौ असिला लानानै नोंथांमोना जेरैबायदि दिनैबो बेयाव आंनि न'आवनो आङो जयनिं खालामबाय गोबां मानसिफोरखौ। दायो आरो प्रसासना नागिरबाय थादों सानै हमजेनबायनो, फेरेंगानि बिजामादै आरो सासेखौ हमबाय, आं मिथिया बियो मा नाम, आं खबर लायाखै मानोना आं जोबोद बेस्थ'आव दङ। जिखुनु जाया मोनसिगोन, लासै लासै मोनसिगोन। आरोबाव हरावबो नागिरदों, जायफ्रा नाम होजाबाय बिसोरो एरेस्ट जाजोबगोन, बेखौनो एसपिआ आंखौ बुंहरबाय थादों। दा नोंनि फारसेनिफ्राय माने नर्माल खालामनानै दोन, जाहाथे रिपार्केसन जाया, गन्डगल जाया। आरो बेखौनो आङो प्रथम हरावनो जैदिन गन्डगल जादों लोगो लोगोनो आङो कन्ट्रल खालामदों, जोंनि मानसिफोरखौ खावलायदों। जोंनि मानसिफोरनावबोथ' रागा दङना, बेबायदि अयनाय हिसाबै। आरो सासे गथ' जायहा जोंनि फिसा, बेखौ माने एखेबारे हाथुराजों खर'आव देदों थैरना रुनि ओरैबायदि आधा घन्टासो जुदि बियो हस्पिटालाव जुदि मोनफैयामोनब्ला बिनि जिउआ बे संसारनिफ्राय गोमालांगौमोन। बेबायदि मानो खालामनांगौ, मा दस मावदों? इलेक्सन गेलेनो गोसो गेलेदो सान्थियै, आरो बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना बुंबाय थादों, क्लेम खालामदों जे बिराद जोंनि बिटिआराव सान्थि जाबाय। दिनै सान्थि रक्षक मानसिफ्रानो आरो बेबायदि जुदि असान्थि खालामोब्ला बेखौ मा मिन खालामनो? धुमखि दावा खालामनानै आंनि जिनिखि देरहाखानाय समस्ति, बे देरहाखानाय समस्तियाव बिसोरो धुमखि दावा खालामनानै पाब्लिकफोरखौ गिहोनानै बिसोरो भट आदाय खालामनो नागिरदों। खिन्थु दानि जोंनि एफा गोबाव 40-50 बोसोर आन्दलनजों फैनाय जोंनि सुबुंफ्रा दान्दिसे बिदि हरखाब सोरबा जौ फाग्लाफोर, सोरबा एखेबारे प्रि प्लान खालामनानै निर्देश होनायजों खामानि मावग्राफोरनि उत्तेजना खालामनाय, बेखौहाय जोंनि रायजो राजाफ्रा दा गिनायाव गैला आरो गिला। आरो बे समा गोदोमोन, गोदोनो गोबां दावहा जादों। दावहा जानाय समाव बुख्रेब जादों, नाख्रेब जादों, गोबां थैलांबाय, जिउ गोमाबाय, नासयजाबाय। दासो बे इलेक्सन समाव जायफ्रा सान्थि सान्थि होनबाय थायो बिसोरो असान्थि खालामनायखौ जोंनि मानसिफ्रा जेबो गिया। दा आं आरो खावलायबावदों जे जिहेतु जोङो देरहाखाबाय हिसाबै बिसोरो सुथा नागिरबाय थागोन बिदिनो। बेनिखायनो गासै आंनि भटार आरो आंनि वार्कारफोरखौ आं खावलायदों, जोङो प्रसासनजों थानानै प्रसासना जिहेतु एक्सन लागासिनो दं, खामानि मावदों, बेनिखायनो प्रसासनखौ हेफाजाब होनानै जोङो सान्थिखौ जोंनि निसिमायाव आरो गासै चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो बाहाल लाखिनांगौ। आङो बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों आरो प्रसासनखौबो आङो खावलायहरदों। सार, बिटिसि बिसायख'थिया खाथिथारसै, बेबायदि समावबो गोबां रायजो राजाफ्रा नोंथांनि न'आव फैनानै गोसो जानानै गिदिर जाफैगासिनो, मा फोरमायगोन बेखौ? जोंखौ मोजां मोनो, हाग्रामा सारखौ मोजां मोनो आरो आंखौबो मोजां मोनो। जों रायजोनि सुख दुखआव रायजोजों थायो नालाय, बेनिखायनो मोजां मोनो। दाखालनि जेनाखि गन्डगल जानाय रबिबार बेलासिनि जि घटना, बे घटनाया दुमब्रु बाजार आइफवालि ब्रिजनि खाथियाव जोंनि पार्टिनि मानसिफोरा जिरायबाय थानायाव 150 जनसो मानसिया फैनानै सिखा रुवाफोर लानानै एटेक खालामफैदों। बेयो आननेसेसारि। जागायजेननायनिफ्राय 2005निफ्राय बेबायदि जोंनाव दावराव दावसि जायाखै बिटिसि इलेक्सनाव। जों गोजोनखौ हास्थायो आरो निसिमायाव गोबां गुबुन गुबुन जाथिफोरब्लाबो, बर' जाथिफोरब्लाबो गाव गावनि मोन्थायखौ लानानै दुखु खस्थ'जों जुजिनानै संसार जानाय मानसिफोर।
गोजोनखौ जों हास्थायो। जोंनि जायगाया बेकवार्ड, जोंनि जायगाया गोरिबैनो दं। दा बे खेथ्रआव माने सान्थियै इलेक्सन गेलेबाय थानाय समाव, केम्पेइन खालामबाय थानाय समाव हठाৎ बेबायदि गाग्लोबनाया निस्सय माने जोंनि जायगायाव उनाव गाज्रिसिन, बियो देरहालांब्लाबो, फेरेंगा बसुमतारिया देरहालांब्लाबो बियो जेब्लानाखि आरोबाव पावार मोनहैगोन होनब्ला गाज्रिसिन रायजोनि थाखाय एफेक्ट जागोन। नै दा बेखौ बुजिनानै माने जोंनि मिसिमानि रायजो राजाफ्रा लोब लोब दिनै आंनि न'आवबो आरो जायगायावबो आंजों जयनिं जादों, फैदों, जाहाथे सान्थियै जोङो खामानि मावलांनो हायो आरो संसार जालांनो हायो। बेखौ असिला लानानै नोंथांमोना जेरैबायदि दिनैबो बेयाव आंनि न'आवनो आङो जयनिं खालामबाय गोबां मानसिफोरखौ। दायो आरो प्रसासना नागिरबाय थादों सानै हमदेनबायनो, फेरेंगानि बिजामादै आरो सासेखौ हमबाय, आं मिथिया बियो मा नाम, आं खबर लायाखै मानोना आं जोबोद बेस्थ'आव दङ। जिखुनु जाया मोनसिगोन, लासै लासै मोनसिगोन। आरोबाव हरावबो नागिरदों, जायफ्रा नाम होजाबाय बिसोरो एरेस्ट जाजोबगोन, बेखौनो एसपिआ आंखौ बुंहरबाय थादों। दा नोंनि फारसेनिफ्राय माने नर्माल खालामनानै दोन, जाहाथे रिपारकेसन जाया, गन्डगल जाया। आरो बेखौनो आङो प्रथम हरावनो जैदिन गन्डगल जादों लोगो लोगोनो आङो कन्ट्रल खालामदों, जोंनि मानसिफोरखौ खावलायदों। जोंनि मानसिफोरनावबोथ' रागा दङना, बेबायदि अयनाय हिसाबै। आरो सासे गथ' जायहा जोंनि फिसा, बेखौ माने एखेबारे हाथुराजों खर'आव देदों, थै रना रनि ओरैबायदि। आधा घन्टासो जुदि बे हस्पिटालाव जुदि मोनफैयामोनब्ला बिनि जिउआ बे संसारनिफ्राय गोमालांगौमोन। बेबायदि मानो खालामनांगौ, मा दस मावदों? इलेक्सन गेलेनो गोसो गेलेदो सान्थियै। आरो बिटिआर सुक्तिखौ बिथांमोना बुंबाय थादों, क्लेम खालामदों जे बिराद जोंनि बिटिआरआव सान्थि जाबाय। दिनै सान्थि रक्षक मानसिफ्रानो आरो बेबायदि जुदि असान्थि खालामोब्ला बेखौ मा मिन खालामो? धुमखि दावा खालामनानै आंनि जिनोखि देरहाखानाय समस्ति, बे देरहाखानाय समस्तियाव बिसोरो धुमखि दावा खालामनानै पाब्लिकफोरखौ गिहोनानै बिसोरो भट आदाय खालामनो नागिरदों। खिन्थु दानि जोंनि एफा गोबाव 40-50 बोसोर आन्दलनजों फैनाय जोंनि सुबुंफ्रा दान्दिसे बिदि हरखाब सोरबा जौ फाग्लाफोर, सोरबा एखेबारे प्रि प्लान खालामनानै निर्देश होनायजों खामानि मावग्राफोरनि उत्तेजना खालामनाय, बेखौहाय जोंनि रायजो राजाफ्रा दा गिनायाव गैला आरो गिला। आरो बे समा गोदोमोन, गोदोनो गोबां दावहा जादों। दावहा जानाय समाव बुख्रेब जादों, नाख्रेब जादों, गोबां थैलांबाय, जिउ गोमाबाय, नासयजाबाय। दासो बे इलेक्सन समाव जायफ्रा सान्थि सान्थि होनबाय थायो, बिसोरो असान्थि खालामनायखौ जोंनि मानसिफ्रा जेबो गिया। दा आं आरो खावलायबावदों जे जिहेतु जोङो देरहाखाबाय हिसाबै बिसोरो सुथा नागिरबाय थागोन बिदिनो। बेनिखायनो गासै आंनि भटार आरो आंनि वार्कारफोरखौ आं खावलायदों, जोङो प्रसासनजों थानानै, प्रसासना जिहेतु एक्सन लागासिनो दं, खामानि मावदों, बेनिखायनो प्रसासनखौ हेफाजाब होनानै जोङो सान्थिखौ जोंनि निसिमायाव आरो गासै चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो बहाल लाखिनांगौ। आङो बेखौनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों आरो प्रसासनखौबो आङो खावलायहरदों।